সমস্যা তো আসাম বাইরেও অনেক সমস্যা নেই ओमफ्राय आं खायसेयाव दाबो बर्तमानाव yang 26 आसाम बायदि केन्द्रनि आं कंग्रेस प्रदेश कंग्रेसनि टप टेक आं प्रेसिडेन्ट हिसाबै आं क'क्राझार टेनियाराव साइ प्रेस मिट खालामनो सम कारनखा दिनै आं आसाम बायदियाव अनेक किसुथा प्रब्लेम दं ओंखाय आबुंखा दाबो विशेषभावे गाय जोंनि इम्फेरान विद्युत जेटा कारेन्ट जेटा इन कारेन्ट अब थाङो फायो अब सिमेन्ट नंगौ शुद्ध अब सिमेन्ट या ओंखाय 11टा नगबो गाहामफाय कारेन्ट पोस्ट जाया कारेन्ट जॉइंट रिजेक्ट या एरपरेखाय कारेन्ट एक बार तुम थांगा ओंखाय कारेन्ट दैथायमाथ' यांगो कारेन्ट चेक खायजेक या कारेन्ट नखा सानै रक नखा हुनै रक कारेन्ट माइ यांगो दङ हेखाय कारेन्टनि तो प्रब्लेम दङ एसाराखाय यांगो सारटा आश्रमबारि करेंगिसरा पन्चायत दंथन बेहालाबारि पन्चायत दंथन बा पुरबलखिसरा पन्चायत दंथन बा यांगो आश्रमबारि बनबाजार जेखुनु ब्लेस काउन्सिल काजकर्म तुयै रेगा रीतिमतंगिया रेगा 8-10 दिन रेगा माने परेबो पेमेंट गंडगोल पेमेंट कुन समय का पेमेंट हारिया पेमेंट माइया ओंखाय आं ऋण खरसा खायदङ ऋण खरसा बहु बुस्थु ऋण खरसा खायनायनि आखिनो माने हाल अबस्थाय दाबो ओरा सारा आसाम बायदि यांगो जनसाधारण भुक्तभोगी दंता आबोनो आं दं जे बर्तमान रुलिं पार्टी माननीय सरकारनो आं आबोनो कयनानि नायो जे ठीक जे यांगनि आसाम बायदि जारा नेता दं बर्तमान जारा नेता जाहाथे यांगो मकल रहसन प्रत्येक तामो असुविधा दं अब किसी नायसन आं अब बुंनो कयो एखाय बरत एक बार फानो यांगो फाइ जनसाधारण बुक्ति अभाव दं बुक्ति अनशन दं आपतिगो ब्रुक नायनान फाइया सिनेमुंखा आं तब त्रिपुरा राज्योनि प्रदेश कंग्रेस कमिटिनि यांगो 26 आसाम बारिनि प्रेसिडेन्ट सुरेन्द्र देब बर्मा आंनि सिनेमुंखा आपतुइ ओंखाय आथिंमोनो आं मिडिया रंनोबो आपतुइ संनोबो नाहारै सिनि जे 26 आसाम बारिनि बुक्ति दुर्दशा दं बुक्ति तामतन आबोनो किसा कामखौ सिनुयै आखुनै इ मिडियानि माध्यमे किसा जतन सिबायसन हिनै आं अनुरोध कयो आपतुइ सामनो